लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय नै दिनैहाय जोङो फुटबल गेम नायनो फैदो दिनै फाइनाल दङ समखंजों अबेनि होनोमोनथाय बहुत मानसि जादों आयु आयु बापरे दोननो जायगा गैया माने गारिफोरानो दोननो जायगा गैखाया माने फै थांगासिनो दं ओरै थांसै फैदो समखं तिनालियाव जादों लोगोफोर जायगायानो गैया जों माखिजा नुहुरगोन ए इयाव माथो फिथा फानदों फिथा दखान होदो ना दिनैसो दिनै फाइनाल ना सिगां फानफैबानो जायोमोन माथो नोंसोरलाय समखंनि ना नोंसोरा बेसगुरि मोजाङानो जादो दे फैनो फैनो मोनबाय Somkong Dambuk and Somkong Borogami tournament. Nele. Getting. Ayo. Nikau na. Dokun jatuh be. Itu kita sana ni be. Nuah anu baik kijai. नहीं मिलेगा फैगोन सोरबा हाब्रुबारियाव सोबाय अबेनिया सोखो लोंखो समखंनि सोबाय गरसे सोबाय गरसे जों दासो सोबोदों नालाय ओमफ्राय समखंनिया गरसे सोबायनो लोगोफोर एसे orange color kan Miri. Ayo, first time mau bangsin. Bangsin sih. Mulai dari Plan expired. Bola iksa फैलानो माने समखं बर' बेखिनिया ओमफ्राय नै बेखिनिया समखं दाम्बुक बेखिनियाना समखं माबा जादों हेन जादों हेन दाम्बुक पेनाल्टी दुब मोनबाय दे हाफ टाइम जाबाय समखंना गरसे सोगाबाय होमबाबो सोनखालाय मा एसे मोजां जादों दाउला खेंखुर बायदिनो नै सोनखाला थायो मामा खालामबाय थादों मा इन्ट्रेस्ट गैयै जाजोबखाहाय गिलायलांदों आंहा थांसै समखं बर' गामियारिबो देरहाखाबाय गरनैयाव Rasanya Somkong kipera sebai चलो बाजै क्रिटिकाबो फैलायलायदों नै बाजै क्रिटिकायाबो फैदों आंनि बेस्ट फ्रेन्डनि बाजै
gila hai bala mobile ni phagni ga hai sale bai biburan ga zadai gila ang juga like kalam share kalam bisa jadi jadi lah bell button ko Masuk takrib Kokrazan ni na Kokrazan ni Ani best friend ni di Bazar Kripika Biburan ga za manusia na nai babu nai kan lugi yang nai babu haya sai stan na nai Bodo mama bakla bakli kabia ke? Kabia bu bu thangbai la bodo ko. Gunjan, nang berang fida, Betty. Nai angni lagani psaje. Gunjan. Hai han Gunjan. Kita hai han. Nai metai jane sang jatar de Gunjana. Nai angni best friend. Angni best friend. Uन्दैनिफ्रायनो लोगो क्लास फ्रेन्ड दिनैसो लोगो मोनदों हाबा जाबाय हाजै बाय बाय होदो सेल' जायगा हेल' गाइस दा जोङो बल गेलेनायनिफ्राय मोनफैबाय न'आव फैबाय ओमफ्राय नै जोंहा नि आब'आ जिरायना दं आरो सौफैनानै मेंबाय ओमफ्राय दसे जिरायबाय दसे आराम प्रेस खालामबाय जिरायबाय रुमि जोंनि आब' इदि एफाइदिखौ साबलाय आरो लोगोसे बे डाइनासर आरोना जोंहा बिथांजोआ गगामुनिसोमोन आरो दै नै बेयाव जिरायनायखौ लांनोबो हाला सिखार होनोबो हाला मानोना इनिफ्राय थाबाय थाबाय बे बुस्थुआ खिथावखायो मानि जाहैबाय थांनो लुगाव थांनो मोनोमोन इयो बेखौ लांनो हाया आं दा हराव नेनानै खिला लागोन आंखौ नेनांगौबा